आद्रा थानाय जिथु थान्दै मेल बे थान्दै मेलखौ जोङो सिमेन्सापुरिनि बे सानजारि नोगोराव खुंनाय जागोन। कामरुप जिल्लानि रङिया महकुमानि सिङाव थानाय जाजिखनानि माइनाव फोथाराव दाख्लै थांनाय 7, 8 आरो 9 जानुवारि 2022आव खौसेथि बर' सुबुं आफादनि 10थि बोसोरसालि जथुम्मा जादों। जोबोद गाजा गोमजायै जेरावनाखि 3,000निबो बांसिन जोंनि थान्दैफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, थान्दै मेल जागायजेननायनि गेजेर नांनाय समावनो 7 अक्ट'खालिनो हर गेजेराव जिथु बोथोरा जोंखौ गाज्रि रोखोमै खालामदों। अखा हानानै गासै डेलिगेट्स केम्पआव दै लोमनायजों लोगोसे गासै डेलिगेट्सफोरनि जिब जुनार सिनानै गोबां डेलिगेट्सफ्रा गोबां दुखु दाहा सहायनो गोनां जादों। बेनिखायनो आद्रा थानाय डेलिगेट्सखौ बे 8 अक्ट'खालि दोनथ'नाय जायो। आरो लोगोसे जिथु गेवलां मेल खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु गासै थासारियानो हाब्रु जाजोबदोंमोन गासै बे माइनाव फोथाराव, बेखौबो दोनथ'नो गोनां जादों। बेनिखायनो जोङो आद्रा थानाय जोंनि डेलिगेट्सखौ जिहेतु बे मोनसे टार्मिनेटिं मोनसे जोंनि कनफारेन्स बियो जिथु गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दागोन बेयाव। बेनिखायनो बेखौ जोङो फैगौ 22 जानुवारिनि बेलासिनि 2 बाजिनिफ्राय बेखौ जों नैथि डेलिगेट्सखौ जों जागायफिननो नागिरदों। बेयाव जोंना गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जागोन बे दिनखालि। आरो बेयाव जोङो जोंनिनो गायसनगिरि माननीय आफादगिरि आरो दानि जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि मानजानाय श्री महेश्वर बसुमतारी बिथांखौ जोङो जर'खा आलासि हिसाबै बे थान्दै मेलाव हांख्रायदों। बेजों लोगोसे जोंनि गं 22 जिल्ला लोगोसे मेघालयआव जोंहा मोनसे कमिटि दं आरो अरुणाचलाव बिथांमोननिफ्राय डेलिगेट्स माखासे फैगोन जोंनि नैबे सानजारि नोगोरनि सिमेन्सापुरियाव। जों बेयावनो खालामगोन बे डेलिगेट्सखौ आरो बेयावनो जोङो गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दागोन। आरो अखानायै जिहेतु जोंना बे एकर्ड दे 27 जानुवारियाव बे एकर्ड डेखौ जोङो जुथायै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जुथायै बे काउन्सिलनि अफिसाव जों बेखौ खुंगोन। जों फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मोनसे गेवलां मेल लागोन। आरो बे गेवलां मेलाव जों आसामनि माननीय सोलोंथाइ आरो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर मनज पेगु बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिथाङा फैनायनि बाथ्रा होदों। आरो बेजों लोगोसे जोंनि लकेल एमपि लखिमपुर बियाबनि आरो जनाय समस्तिनि MLA गोनां गुबुन पेगु बिथांमोना बेयाव बाहागो लागोन। बेजों लोगोसे गोबां आलासिफोर जों खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिथांमोन लोगोसे गुबुन आफादनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायदों बे दिनखालि। आरो जों मोनसे आसा खालामदों जितु बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि गामि सोसननाय बिनि बियाब दानाय बेखौ बिसायख'थिसिम लांनायाव सोरखारा दासिम बेसेबांखिनि खामानिखौ मावनो आवगायदों बा हाखो बिनि मोनसे मोजां मोनसे रिजाल्ट मोनगोन होननानै जों आसा फारिदों। आरो बेनिखायनो जोङो बे मेलाव गावनि खुगाजोंनो बुंहोनो थाखाय मानगोनां ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर मनज पेगु बिथांखौबो गाहाय आलासि महरै जों हांख्रायदों। थान्दै मेलनि गेजेराव जोंहा जिहेतु जोंना माखासे थि एजेन्डाफोर दंखायो। जों गोबां डिमान्डफोरखौ लानानै जिहेतु खामानि मावदों। जेरैहाय 1 नम्बरावनो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल गामि सोसननाय बिनि बियाब दानाय बेखौ थाब मावफुंनायनि सायाव आरो जोङो खालामगिरि आफाद हिसाबै एकर्डआव थानाय मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबहोनायनि थाखाय जों बेखौ नारसिननायनि थाखाय जों खामानि मावगासिनो दं जिहेतु बिनि सायाव। आरो बेजों लोगोसे स्पेसियेलि जोंनि बिटिआरनिफ्राय जितु सोलोंथाइनि बेबस्था बिनि सायाव सावरायनाय जागोन 6.3 सायाव। आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जिবিলাক जेंना दङ मोननै एकर्डआव जायगा मोनबाय दिनैसिम खिन्थु हाजोआरि ट्राइबेल हिसाबै दाबो मर्यादा मोनाखै बिनि सायाव। आरो बेजों लोगोसे बिटिआर सिमा बारायनायनि सायाव आरो
आद्रा थानाय जिबिलाक सनितपुर आरो बिश्वनाथनि आद्रा थानाय गामिफोरखौ मा खालामनो सरकार बेफोरनि सायाव सावरायनानै माखासे सिद्धान्तफोर लागोन बेफोरखौनो सावरायनाय जागोन चर्चा जागोन जेब्ला जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु गामि सोसननायनि खामानि मावनायाव माखासे काउन्सिला एसे जेंना होनाय बायदि जों मोनदों जेरैहाय राभा हासङाव थानाय बर'फोर बे जेंनायाव दङ आरो बेजों लोगोसे टिवा अट'नमास काउन्सिलावबो माखासे जेंना नुजादों बेनि बादैबो माखासे जायगाफ्राव बर' गामिफ्रा जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलावबो आरो एमएसिआवबो जिहेतु नामा ओंखारदों जों लुबैनाय बायदि जाजोबाखै बेफोरनि सायावबो बे डेलिगेटनि गेजेरजों सावरायनायजों लोगोसे जिहेतु बिफानारि मन्थ्रि फैगोन बे मन्थ्रिजों रायज्लायनानै जों एक्सप्र' खालामना लानो हायो बेनि सायाव डेलिगेट्सआवबो सावरायनाय जागोन दिनैसिम बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलाव दासिमबो गामि दरसेबो सोसनजायाखै नामावसो दं गतिके जोंनो चिफ मिनिस्टारा मोनसे बाथ्रा होदों आसामनि मानजानाय गिबि मन्थ्रिया गामि सोसननायनि उनाव जिथु रां बावजा बे बारायगोन होनना बुंदों जुदि गामिया जुदि भिलेज नटिफिकेसना जामारोब्ला बारायोब्ला बारायनायनि बाथ्राखौ जुदि 27 जानुवारि जुदि घोषणा होयोब्ला अट'मेटिकेलि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि जिथु रां बाजेट बेबो बारायगोन दा मोनसे फोथायनाय दं मानोना एसे खम बिबांनि रांखाय 3.5 कोटि रां दुब्लिनिफ्राय लानानै सदियासिम आरो बरागुलियाव थाबाय जोंनि रुरियां कमिउनिटिफोर बेखिनि रांजों गासैबो सुबुंखौ नायजोबनो हायाखै जिहेतु एबार जुदि भिलेज नटिफाइया जायोबा गामि सोसननायफ्रा जायोबा जेरैबायदि गुबुन गुबुन काउन्सिलफ्रा रां बावजाखौ मोनदों पपुलेसन बेसिसाव बिदिनो जोंबो मोनगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो बे जाफुंगोन होननानै मोनसे आसा थायो। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से क्वेश्चन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएससी का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं जब से मैंने ज्वाइन किया है तो मैं क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.